बेयावफोरनि जाबाय मानसिफोरा गैया मोनसे इम्पर्टेन्ट खोथा बुंनो सानदोंमोन आङो फैजोबाखै दुखुनांथाव बुंबावगोन आङो मानसिफोर फैबा आं मा बुंनो बुंबाबो दाय जायो गोबां मानसि सोरबा सोरबा फैनो होनदोंमोन फैयाखै इसोरनि न'आवबानो नुजाफैनो हायाखै रिजन दं सोरनाबा सोरनाबा गाज्रि लामायाव थांनायाव गोरलै इसोरनि लामायाव माने साहस हायाखै फैनो आं सबखौनो बुङाखै सोरखौबा जाय अलरेडि इनफर्म खालामदोंमोन फैनो होननानै आंनि सिगाङाव बेखौनो बिथांमोननि थाखाय जेन इसोरा लामा खुलिना होदों जि आगानजों बिसोर सुरदों बिसोरनि सुरनायखौ माने जेन इसोरा होबथाथों मानोना गाज्रि लामायाव थांगासिनो दं माखासे मानसि आं बिसोरनि आत्मानि थाखाय आङो नाम लाया जोंनि बे मेम्बार्सफोरनि थाखाय दा स्पेसियेलि दा माने इयुथफोरनि थाखाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बिसोरनि थाखाय प्रार्थना खालाम दुरबल सैताननि दा गेदेरसिन दा एटेक खालामनाया मायाव मानसिनि सबसे दुरबलथाया मायाव थाखा फैसा खाव होनाय बेफोरखौथ' लासिंसिं गोबां बुस्थु दं दा माथिंजाय सैताना एटेक खालामो रां रुफाथिंजायथ' हाला हायानोसै हाबायाव साफा सानै हायो सोरजोंबा नांलायनाय बुलायनाय बेथ' मामुलि दा सबसे गाज्रि एटेक खालामदों सेक्स डाइरेक्ट बुंदों सैताना बिनि थ्रुयै एटेक खालामगासिनो दं इयुथफोरखौ नरकआव लांनो हमजोबदों बेनिखायनो जाय गाबखांगोन जाय बुजिगोन जाय मा बिगोन इसोर फैनाय समा जोब्बाय दा अननानै इसोरा जोंनो एक्सटेन्ड होदों राङा सब उनाव थाबाय थाया देहा प्रब्लेम बयहाबो थायो नाथाय माखासे मानसिफोरा हानानैबो फैनो होननानैबो थगायनानै स्लाइड दाननानै थाङो आङो सबसे सिगां इसोरखौनो आंनो पावार हरदों होननानै आं मिथियो जिथिया आं क्लास 9-10 ना हायार सेकेन्डारि फरायबायमोन सासे सिख्ला आं बिनि रेकर्ड जेबो मिन्थिया जों साब्रै साथाम जिरायनानै दङ बे समाव आङो डाइरेक्ट बे सिख्लाखौ नुदों सिगाङाव एसे नुदों सिख्ला क्लास 9-10 सिगाङाव एसे उदै फिसा नुदों दै सिख्ला मानसि बिनि न' बां मारै आं जेबो मिन्थिया जास्ट आं लामायाव बर्डिं थायो लोगोफोर दखान होयो ओमफ्राय लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायो स्कुलाव थांबाय थायो उनाव एसे उदै देरबाय दे बे सिख्लाना दख'ना गाननायाव एसे गिन्द्रि नुबाय जेबो बुङाखै आं डाइरेक्ट बे सिख्लाया मा गाबिन थानायबा दे गाबिन थाबाय जायखिया बे मोननै राव बहायदों आं बिनि बे सिख्लाया फा नायनो मोजां बे सिख्लाया सोरजोंबा बरनाम जादों जायाखै आं बेबादियाव साना थान्दा खुगा सिया बारा फैयो थाङो बेखौल' नुयो नाथाय बे रावखौ आं बुंदों मास मोनसे ना मोननैनि उनाव गथ' मोनबाय हाबा जायाखै क्लास 9-10 ड्राइभारजों बदनाम जानानै मानसि नायनानै सिनायनो हानाय आंनो इसोरा गोहो हरदों आंनि फंबायखौ आं गोबां वार्निं होदों इसोरा आंनो मोगथाङाव नङा आंनो सिमाङाव देखायो जेखौ मोगथाङाव हायाना आंनो सिमाङाव देखायो इसोरा संगिना एक्ट्रिस बिथाङा हाबा जानो डेट फिक्स जाबाय नाथाय आङो सिमाङाव बेखौ ओरैबादि सिखाजों मानसिफोर फालो दाब्रायजा दाननो होसोनाय नुनानै बे न'आव सहैदों संगिनाया जेने थेने ओमफ्राय आं सानबाय मा जाखो इसोर बियो संगिनायाथ' हाबायानो जानोसै नाथाय बे गोदे हौवानि न'खरनिफ्राय होखारदों आंनि सिमाङाव मा उल्टां जायो नामा थारैनो संगिनानि हाबा डेट फिक्स जानाया केन्सेल
आरो बिनि बादा गोबां जालांबाय गोबां मानसिफोरनो एडभान्स खोन्थानानै लायो आङो बेयावबो आं ओरैबादि नुदों दै जाफुंग्रा जाफुंनायथार आंनि सिङा नंगौना नङा मानोना आङो उन्दैनिफ्रायनो इसोरनाव आंनो हिलिं पावार हर स्पिरिचुवेलि आंखौ स्ट्रं खालाम मेरिकल देखायनो थाखाय आंनो पावार हर होननानै आङो इसोरनाव उन्दै समनिफ्राय बियो इसोरा आंनो हरदों आंसो बुजियाखै आं उन्दै समनिफ्राय आं सासे इन्टारनेशनेल प्रिचार जानो लुबैयो बेखौ आं देरनानै बिदों नाथाय आंनो हिलिं पावार हर मेरिकल पावार हर आं गोबां समनिफ्रायनो आङो बे प्रार्थनाखौ आं इसोरनाव बिबाय थायो आरो माखासे उदै सानायफोरखौबो आङो अबसे आङो प्रार्थना खालामना हामदों नाथाय आं प्रार्थना खालामनानै हामदों ना ग्रुप प्रार्थना खालामनायाव हामदों आं माने बेयाव आन्दायलाङोमोन ओमफ्राय आंनो इसोरा बेबायदि हरदों दा बे नाथाय गोबां बुस्थुखौ इसोरा आंनो होलांदों आरो दाबो दिन्थियो सिमाङाव बेनिखायनो आङो रायनो सानाखै बयखौबो बिनानाव बादि सानो बयखौबो फंबाय बायदि सानो बे इयुथफोरनि थाखाय माने जोङो ओरैबायदि स्ट्रं पावार खालाम अननानै आं माने गोसोआव दुखु नाङो मानोना गावनिनो फंबाय गावनिनो बिनानावफोर बिसोरखौ दिनै जों बिमा बिफा बायदि जों बिसोरखौ केयार खालामाबा बिसोरखौ गाज्रि लामायाव थांनाय नुनानै जोङो होबथानो रोङाबा इसोरा जोंखौसो रायगोन बिसोरथ' उन्दै होननानै नों आंजों बयबो बे रेसपन्सिबिलिटिखौ लानो हानांगोन बुजायनो रोंनांगोन जोंनि पास्टआ पास्ट बावदो नाथाय दा प्रेजेन्टआव इसोर फैनायनि समा सफैबाय इसोरा जोंखौ अननानैल' दोनदों आं बुङाखै बेखौ इसोरासो बुंदों आं गोबां बाथ्रा बुंबावो थागोन आं बयखौबो फैजानो लुबैदोंमोन दिनै मानोना आंनि जे सैथो जे इसोरा आंनो होदों आं बेखौ बुंनो सानदोंमोन बुजायनो सानदोंमोन आं नाथाय गिगोन खोमा आंखौ रायगोन खोमा होननानै आङो बुङा मालाबा इनडाइरेक्टलि बुङो जों सोरखौबा गोरोन्थि लामाजों थाबायोबा बुजायनो नाजा मानोना बिसोरनि लाइफआ जोंनि लाइफ बिसोर न'राव थांनाय माने जोंनि खहा सोरगो रायजोआव थांनायनि उनावथ' गैला सोरमोन बिसोरबा बा जाहैगोन नाथाय जों थानाय समाव जों बिसोरखौ होबथानो हायोना पेरेन्टसा मा गथ'फोरखौ गाइड होनो हायोथ' ना हाया रेसपन्सिबिलिटि लागोनथ' बुजायनाय नों दिनै सासे मानसिखौ अमुगा बायसे आं बुजायोमोनबा आं बायसे बुजायोमोनबा आंखौ बुजायनायखौ केम्पा गाज्रि मोनगोन खोमा नै बेखौ साननाङा भुलावबो साननाङा नोंनि बे बुजायैयानो सानसे बिसोरखौ गाज्रि आखुआव दिन्थिगोन गाज्रि लामायाव जिथिया एक्सेस जाहैगोन अब्ला जों बिसोरखौ हमथानो हानाय नङा इसोराबो दुखु जागोन जोंनि सायाव आरो बिसोरनि सायाव बेनिखायनो जों बयबो जोंनि इयुथफोरनि थाखाय जों प्रार्थना खालामो अननानै बयखौबो रिकुवेस्ट खालामो आरो बेयावल' नङा नोंनि एभरिडे प्रेयार मर्निंआवनो जा इभिनिंआवनो जा आं जेथिया उन्दैमोन आङो क्लास 10-9नि गेजेराव अब्ला आं माब्लादि प्रार्थना खालामोमोन आदै मादै जोंखौ फोरोङोमोन आङो ओरैबादि सुखा माने आङो नाम्बार 1ल' फैयो स्कुलाव दिनै आंनो न'ट्स हरबा आं दिनैनो फरायनानै फोजोबो ओरैबादि स्ट्रिक्ट डिसिप्लिन आङो माने रुटिनाव आङो 1 घन्टा उमुक साबजेक्ट फरायगोन 1 घन्टा उमुक फुरा लिरनानै रुटिन मोनखायो आं सप्ता खनसेनि बिनि समाव बियो आंनो आधा घन्टाल' ब्रेक नांगौ ओंखाम जानायनि ब्रेकआ आधा घन्टा आंना आधा घन्टा ना 1 घन्टा ओंखाम जाखांनानै जेब्ला उन्दुयो अब्ला आङो प्रार्थना खालामो उन्दै बैसोआवनो मा खालामो सैतान होखारो गावनि पापखौ खेमा बियो न'खरनि थाखाय प्रार्थना खालामो इन्डियानि थाखाय प्रार्थना खालामो गावनि हारिनि थाखाय प्रार्थना खालामो देशनि थाखाय प्रार्थना खालामोन आङो ओरैबादि होख्राव मोदाय होखारोमोन उन्दै बैसोआवनो बिराद स्पिरिचुवेलमोन लाइफआ उनाव आइ आफा थैलांबाय लेथेर फेथेर जालांबाय बै मामाखौ मोनासै नाथाय इसोरा दाबो गाराखै इसोरा दाबो ओंखारदों आंनि थाखाय प्रार्थना खालाम स्पिरिचुवेलि आरो पावारफुल जाबावबाय थानो थाखाय थेंक इउ सिस्टार अनिलामोना प्रार्थना खालामो सोरबा खालामो धन्यबाद लिडार्सफोरनि थाखाय खालामबाय था बेबादिनो जों माने बेयाव जों ओरैनो गिर्जायाव थांलाय फैलाय खालामनो दासान जों स्पिरिचुवेलि माने एकदम स्ट्रं जानो थाखाय हरि स्पिरिटखौ जों लानि जोंबो हिल खालामनि लोमजानाय साजानायखौ सोर दिनाकरना सोर राजेन्द्रा सोर बिसोरबो नों आं बायदिसो नोंबो बिलाइ इसोरनाव मानो मोना
इसोरा नोंनोबो हरगोन आंनोबो हरगोन इसोरा बयखौ समानै अनो जों दे बे युथफोरनि लाइफखौ स्पेसियेलि जोङो इसोरनो गथायनि जोंनि लाइफखौ गथायनि लिडार्सफोरनि लाइफखौ गथायनि माने बिसोरो जेन उन्दै बुस्थु बिसोरो बुजिया बबे लामाया सैथो एक्सकिउस होननाया इसोरनाव गैया एक्सकिउस होननाया इसोरनाव गैया इसोरा होयो अनो नाथाय गाबोननो फैयोबा इसोरा सोर मिथियो जायखिया इसोरखौ जों फैगोन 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 होनना मिथिखाजोब्बायना बयबो बेराद गैला फैगोन गाबोन समफोर फैनो हागौ नेक्स्ट इयाराव फैनो हागौ नाथाय जोंनि लाइफआ प्रिपेयार नङा जों सोर सोरखौ थांगोन नों आं सोंनानै नाय जों गावनि लाइफखौ एम आइ फिट टु गो टु हेभेन जों फिट जाबाय नामा अब्ला मोनदाङो ना बै कुइसनखौ नों सोंनानै नागिर सबसे सिगां आं सोरगोआव थांनो दा राइट नाव इसोरा फैयोब्ला आं सोरगोआव थांगोन ना आं फिट जाबाय ना आं गोथार ना आं रागा जोङाखैना आङो बयखौबो बुजायदों ना जों बेखौ सोंनानै नाय ओमफ्राय आं सानबा आं इथिं फिट जाबाय आं इथिं फिट जाबाय फिट जाबाय देन इउ आर अके फै जों बयबो आं गले गले खावलायो दिनैनि दानि प्रेयारल' नङा एभ्रि डे एभ्रि इभिनिं आरो जों जिथिया आङो बेखौ बिराद गाज्रि आं गावखौनो गाव बिराद दुखु मोनदोंमोन जे आङो सासे ख्रिस्टियान जानानै एफा इसोर फोथायनाय आं दासो गोसोखांजोबदों आंनि उन्दै समनि लाइफखौ आं माबादिमोन दिनै माबादि जालांखो आङो सासे ख्रिस्टियान फेमिलिनि न'आव थाबाबो आं प्रार्थना खालामनायखौनो गोसोखांला नाथाय आं दा बेखौ लाफिनदों ब्रादार राहुलाव थांबा आङो प्रार्थनाखौ रायखाङो दै मालाबा नोंसोरो आं लेंहराबा आं प्रार्थना खालामगोन आरानाव थांबाबो प्रार्थना खालामनांगोन जोङो बयबो बेबायदिनो मानोना जोंनि मेन थांखियानो बिसो प्रार्थना जोंनि हाथियारानो बिसो प्रार्थना सोरगो रायजोआव लांगोन जोंखौ प्रार्थना थेंक इउ धन्यबाद मोजां खबर मोजां बाथ्राफोरखौ आरोबाव खोन्थाहरबाय समजों लोगोसे नंगौ जोङो प्रार्थना खालामनांगौ लिडारफोरनि थाखाय आं मोजां मोनदों ब्रादारनि बेबायदि रायथिनायाव बुंथिनायावहाय मानो होनबा जोंहा दिनै इसेल' मानसिबाबो बिथाङा जे चेनेल खुलिदों बेवहाय जे जों मिथिनो मोनो बोसोनफोरखौबो जों आरोबाव खोनाफिननो मोनो दा आं आसा खालामो बेखौहाय बे नोंनि दा बुंनाय बाथ्राखौहायबो होफादेरगोन होननानै जों बयबो नुयो आरो खोनायो बेबायदि बाथ्राफोरखौहाय आच्छा मोनसे माबा एनाउन्समेन्ट बायदि जोङो प्रदिप ब्रादारा बुंलांनाय बायदि गोबां बाथ्राखौ जों खोन्थानानै लानाय जाया बिसेसकै प्रार्थना खालामनाय माबाफोरखौ इसोरा होनदों माने प्रार्थना खालामनायाव जोंनो खोन्थादों बै समनि फारिसिफोर बायदि माने बयबो नुथों होननानै लामा दथा थांनानै गाव प्रार्थना खालामो बेबायदि खालामनाङा प्रार्थना खालामनायखौ दा मिथिथों दा खोनाथों ओमफ्रायथ' बेबायदि प्रार्थना खालामनो हायोबा मोजां मोनो नाथाय अब्लाबो माखासे जिनिसखौ आं खोन्थानाय जायो बिसेसकै आं माने प्रत्येकटा मेम्बारनि नाम लानानै आं प्रार्थना खालामो बेबायदि जेसेबांनाखि मेम्बार आरो बिसोरनि स्पाउसआ जोंहा खुब दरकार जाहैदों माने दिनै आंनि बिसिनि थाखाय अनिलानि फिसानि थाखाय ओमफ्राय नै माबानि निरानि फिसानि थाखाय ओमफ्राय सोरनिबा बिसिनि थाखाय आरो गाव गावनि माबानि थाखाय बे प्रार्थनाया खुब दरकार आरो नाम लायै लायै प्रार्थना खालामनांगौ जों गासैखौबो बेबायदि होननानै बुंनाया थिग नङा जों गासिबो मेम्बारफोरखौ आशिर्बाद खालामदों होननानै प्रार्थना खालामनाङा उमुकखौ नामा सालायनायाव थांनांगौ जायखौ बे नाम लायै लायै जों प्रार्थना खालामनांगौ जोंनि सैताना एसेबां पावारफुल जोंनि फेमिलिनि अनलायनायनि थाखाय फेमिलिनि खौसेनि थाखाय जोंनि गथ' गथायनि थाखाय जोंनि प्रत्येकटा नामखौ जों गावबो उन्दैफोरनि नामखौ एकदम जों गोसोआव लानांगौ जेरै जेम्स सायन एलिसन इमानुएल सलाय जिउआव गासैबो थाजोबनांगौ आदित्य ओमफ्राय बेनिखायनो नामखौ जों गासैबो जों माने होजोबनांगौ आरो बेनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामनाय जोंनि गेजेराव रिसेन्टलि जेनाखि एक्टिभ बेसेबांनाखि मानसि फैदों जोंनाव गोबाङानो मेम्बार नङा दा बेनिखायनो आं बुंदोंमोन सिम्पल माने फर्म भरायनानै 100 रुपिस जों ओरैनो माबा लायो टकेन नोंनि एक्सप्रेसन अफ फेथनि माबा हिसाबै बिदि हिसाबै बे गेजेराव काट्रिना दं माबा मार्टिना दं ओमफ्राय मेरि दं ओमफ्राय माबा गोबां आनजालि दं माने मेम्बारशिप माबायाव दासिम बिसोर फर्म भरायाखै आरोखि फर्म भरायबा जोंनि रेजिस्टाराव फैगोन ओमफ्राय बे रेजिस्टारनि थ्रुयै जों मा
जे बिसोर प्रार्थना खालामनायावबो मा बिसोरनि नामा गासिबो बिसोरखौ माने इनक्लुड खालामसिनो प्रार्थना खालामनाय जाबाय बेखौ आरो बिसेसकै आं दा सुरु खालामफिनदों मोनसे समाव माबा टेस्टिमनि बायदि आं गोबां समाव आं सानो दिनै बुरजा फैब्ला आंनि टेस्टिमनिखौ गोनां गिदिर मोनबासो गिदिर टेस्टिमनि दं लाइफआवहाय आं बुंनो खाबुखौनो मोनाखै गेजेराव बला बुंनो नागिरो होमबा मानसियानो जखायजोंल' सानै साथामल' बेबायदि अबस्था जानानै आरो माबानानै बे खाबुखौ मोनाखै बुंनानै गोबां माबा दङ टेस्टिमनि दङ दा बे टेस्टिमनिखौ आं बुंनो माबानो थाखाय आं खोब माबादों आरो थिग बेबायदिनो आं दा मोनसे मा होनना बुंदों फेथ एक्सारसाइज माबाखौ आंनि लोगो जानुवारिया दा बेखौ खालामगासिनो दं दा बेनि इन्सपिरेसन लानानै आं ओरैबायदि मोनसे फेथ एक्सारसाइज खालामदों बेखौ प्रदीप राजाखौसो आंनाव थाब्ला मोनसे माबादोंमोन बे माने जोंनियावहाय बसुम बिहार बे बाय'डाइभारसिटि पार्क एकदम बसुम खुनसिम जाहैदों बिराद गोलाव हाग्रा आरोखि जगिं खालामो आरो खोमसि ओरैबायदि माबा आरो एकदम जिब जुनार बिराद माबा बेनिफ्राय उनाव आं हारसिङै एकदम फुङाव थायो रावबो गैयै समावहाय बेनिफ्राय बिसिम खुनु नुवा बिराद सिगाङाव गियोमोन बेनिफ्राय उनावहाय मा जाबाय आं बेखौबो आं हरबाय आंखौ जिब जुनारखौ जालांथोंसै होननानै आं बिराद मेगन बायसिनानै दाखोन हाजेखौ आवाज लानो आरो आं उनथिं नायफिना हाजारखि दावराव जाया हाजारखि होसाय शब्द फैया आं उनथिं नायफिना मा खालामो जिबनखौ आं दान होबाय बेबायदि होननानै आं बुजायदों बिदि खालामनाय एक्सारसाइज खालामदों जेब्ला ओरैबायदि माबा जाबाय बुजायदों बे गिनाय जिनिसा जेबो माहानिफ्राय थाङो इसोरसो मिथिगौ दिनैसिमबो थाङा दिनैबो थांदों प्रत्येक मास फैनायनि सिगां एकदम थांनानै एकदम माबा खालामनानै 2 घन्टासो आं प्रार्थना लायो गासैबो मानसिफोरखौ आं गोसोआव लाखियो प्रार्थनानै बे फेथ एक्सारसाइज आरो बेबायदिनो बे एक्सारसाइजखौ जों एकदम माबा खालामनांगौ बे समाव गोबां समावहायनो मा खालामदों सैमाफ्रा बायरानि थायाव एकदम घेरावबो खालामनायमोन आरो नायाखैबो थांनानै खाथियाव थांफिनो जायगायाव बहुत नायाबो आङो जेबो खालामा आंखौ आं प्रटेक्ट खालामो थैबाथाय दा बेबायदि माबा खालामो थ' बेबायदि हिसाबै माने बेबायदि खालामनो खोब माबा आरो माबा इसोरनि आशीर्बाद बेबायदि एक्सारसाइजआ बेबायदि माबाजोंसो फैयो मानो आथिखालाव थैनाय समाजखौबो रावबो नोंखौ बासायनो हाया आरो इसोर दङ इसोरा बासायगोन आरो गोबां टेस्टिमनि जों नुयो मोनसे समाव बुंखांबाय माबानि जाबाय सासे सिख्ला बे माने कल सेन्टाराव मावनाय बायदि खामानि मावो हरनि ओमफ्राय उनाव हारसिङै दोननानै ओमफ्राय मा जाहैबाय बेयो मोनसे गोजान थाबायनांगौ ओमफ्राय हर गेजेराव सफैबाय जेनाखि माबायो बेनिफ्राय माना जाहैबाय बै एसे गोजानावहाय जों एसे लोग थांनानै ओरै थाखोमानाय थानाय बायदि नुहुरबायबो जाहैदों सोरबा सिखाव आरोखि दाखाथि बेनिफ्राय दाना बिराद गिबाय रावबो गैया हर गेजेराव बोरै थांबावनो ओमफ्राय खनायाव थानानै बे मोनसे इसोरखौ गाबबाय प्रार्थना खालामो प्रभु नों आंखौ रैखा खालाम बेबायदि दिनै जुदि रैखा खालामब्लानो आं अराय सम नोंखौ आं खुलुमलांगोन ओमफ्राय दान होनानै बे थाबायलांबाय थाबायलांनानै ओमफ्राय बेयो गावनि न'आव सफैबाय जेबो जायाखिसै अखानायै दिना निउस पेपार फरायो होमबा बेवहायनो सासे मार्डार थिग एक्जेक्ट बे थांनायनि 10 मिनिट उनावहाय बेवहायनो सासे हिन्जावखौ मार्डार खालामो मोनसे पेपाराव फरायबा बेथ' आश्चर्य खालामबाय बेनिफ्राय मानसिखौ बिदि माबाबाय नेक्स्ट पेपाराव नुबाय बेनिफ्राय मा जादों सोरबाफोर माने पेपारावबो लिरबाय पुलिसफ्रा सोरबाफोर मिथिगौब्ला बेखौ सोरबा मार्डार खालामदों सोरबा नुदोंब्ला बेवहाय माने थानायाव फैनानै खोन्थाफैनो हागोन आइडेन्टिफाइ खालामो ओमफ्राय जाय सासपिसियास मानसिफोरखौ हमनानै 10-12 मानसिखौ हमनानै दा थानाव दोनबाय बिसोरनि गेजेराव सोरखौबाबो सोरबा नुदोंब्ला बे समायावहाय आरो बिदि मावनायखौ मिथिबा आइडेन्टिफाइ खालामफैनो हागोन बेनिफ्राय नुनानैलाय बे मा खालामबाय आत्मा गाबखांबाय आंथ' इसोरखौ माबादों आं माने जिबन दान होनायनि आं मा गाबाय हैगोन ओमफ्राय थांनानै नुबाय बे आं नुनाय मानसिया दैबाय होननानै सिखाव हमबाय ओमफ्राय बे 10 जन नङा बे 11 जन बे सासेया बेनोमोन बेखौ आंबो फैदोंमोन बे समाव आं बेखौ माबानाय नुदों उनाव पुलिसा बेखौ ग्रेप्टार खालामनानै जेनाखि जेरासेबो ओमफ्राय सिखार जाबाय आंनो मार्डार खालामबाय दा ओमफ्राय बे हिन्जावसा ओमफ्राय सोंबाय आच्चा बेखायनो मार्डार खालामनाय एक्जेक्ट टाइमावनो आंबोथ' हारसिङै थांदोंमोन आंखौ खालामोब्ला बेखौ मानो खालामखो नों माहा हारसिङै नोंनि सिगाङावथ' सासे हौवा गोदान आरो आथिं आखाइ उनथिंबो हौवासा मानसि दंमोन आगदासो सासे सानै मानसि दंमोन नोंथ' हारसिङै नङामोन माहा हारसिङै जाखो
इसोरा गावनि दुखु फाहारनानै जायखौ बेनि नोजोराव मा नों मा अल प्रटेक्टेड बेखौ जेबो खालामो इसोरा मा इसोरा जोंखौ बासायो खुनु माबा गैया सन्देह गैया बेखायनो जानांगोन जों दान होनानै इसोरनि माबाया बेयो थ' जों बयबो इसोरा नोंथांमोन समाज नांथाबैनो खामानि मावगासिनो दं जों बे फेल'शिपजों आरो मावलांबाय थागोन फिसाथार फेल'शिपब्लाबो जों खुनु माबा नाङा बेवहाय जों फोथायनाया जों गोख्रों जानांगोन आरो जों मा जोङो मा बिसेस गिदिर माबा खालामनो सापर्ट खालामनो आरो नामखौ जों होनि आरो प्रत्येकटा व्यक्ति नामखौ नोङो लिरनानै नाम कपि हरबाय थायो माबायावहाय मेम्बारफोरखौ वाट्सएपआवबो बेखौ नांगौ सोरनि नामा मा नाम सोंना लानो एकदम माबा नाङा लाजिनाङा आंनि नामखौ मानो सोंबाय थादों बेफोरबायदि लानाया जोंनि खामानि नङा सोंथारनांगौ मिथिनांगौ आरो नाम जों आपसजों एकदम मिथिलायथारनांगौ बे आरोखि इसोरनि रायजोआवहाय बेबायदि थ' जोङो आवगायलांबाय थानाय इसोरनि आशीर्बादजों इसोरा जों अराय सम दङ आरो जोंनि मिशन जोंनि भिजनखौ इसोरा मावफुंथारगोन इसोरा बेखौनो बुङो हालेलुया आमेन रायलायनायनि गेजेरजों जों मोजां आरोबाव जों बाथ्रा खोनाबाय प्रार्थनानि द्वारा माबायदि इसोरा माबायदि रैखा खालामो नङा होमबा जों खोनाबाय जों गसंनि बयबो जों फोजोबनोसै बिजाबा जों बेखौ गसंनोसै गसंनानै